गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आं इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै आङो ओरैनो सिम्पोल खोथासो रायज्लायनो सानदों। सिम्पोल खोथा, नाथाय बिराद सिरियास आरोना। दा जोंनि क'क्राझार हक, चिरां हक, बाक्सा हक, उदालगुरि हक बा बरमा सरमा पाठसालानिफ्राय गोबां सेंग्रा सिख्लाफोर गुवाहाटियाव फरायनो थाहैयो। सोरबा मानिबा कर्स लायो, सोरबा जब मावो, बिराद मोजां खोथा। नाथाय बिनि अनगायैबो माखासे सिख्लाफोर दं आरोना, जायहा न'खराव जानोनो गैया, बोथिसे ओंखाम खुनुरुखुमसो जायो। बेबायदि सिख्लाया गुवाहाटियाव फरायाबो, जबबो मावा, कर्सबो लाया, ओमफ्राय माबोरै फ्लेट भारा लानानै थानो हायो? माबोरै दामि दामि लाक्जारियास लाइफ देखायो? ओमफ्राय आइफन साइफन लालायबावो माबोरै? जेनेबा आं बेखौ साननानै मोना आरोना, बबेनिफ्राय फैसाया बिरनानै फैयो? दा बेफोरखौ साननानै नायोब्ला जबबो मावा, लेखाबो फराया, न'आवबो जानो गैया, नाथाय गुवाहाटि बायदियाव 15,000, 20,000नि फ्लेट भारा लानानै थायो, 80-90 हाजारनि आइफन लायो मायो, एकदम लाक्जारियास, सानफ्रामबो गिदिर गिदिर हटेल, गिदिर गिदिर रेस्टुरेन्ट, बारफ्राव थाङो, इन्जय खालामो, पस्ट होलाबाय थायो आरोना। नाथाय न'खराव जानो गैया। दा बेफोर फैसाया बबेनिफ्राय फैयो? दा बेफोरखौ सानोब्ला, नायोब्ला बुजिना मोनो, सोलेर बेफारनि फारसे थांनानै खामायनाय बायदिसो। आरो खोनानोबो मोनो, गोबां बर' सिख्लाफ्रा गुवाहाटियाव सोलेर फाननानै माबायो आरोना, लाक्जारियास लाइफ देखायो। स' बेफोरबायदि सिख्लाफोरखौ आं बुंनो सानो, बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरोना। मानो होनबा सानसे समाव नोंस्राबो हाबा जागोन, गथ' गथाय जागोन। हेला नोंखौ सोरबा सासेथ' सिनायगोन ना, नों मा खामानि मावोमोन सिगां। दा नोंनि थाखाय नोंनि फिसाफ्रासो उनाव बखिजागोन आरोना। थ' बेनिखायनो जाहाथे गोजानाव थायो, आं बेखौल' खावलायो आरोना। मोजां लाइफ खालाम, मोजां लाइफ मा होनो खामानिफोर माव। नोंनो फैसानि गोनांथि जादों, नों जेनेबा शपिं मलफ्राव खामानि मावहै, बबेबा रेस्टुरेन्टाव खामानि मावहै, न'फोराव थायोबा ओरै अमाफोर माफोर दाउफोर फिसिनानै जा, बेफोरजों फैसा फैगोन। बेफोरबायदि सोलेर फानलायनायनि गोनांथि गैया आरोना। जाहाथे बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, आं बेखौल' रिकुवेस्ट खालामो आरोना। खिन्थु आं गासिबो सिख्लाफोरखौ होनाखै दे, माखासे सिख्लाफोरखौल' होनदों, जाय गुवाहाटियाव फरायो, जाय गुवाहाटियाव माबा मोनसे कर्स लादों बा गुवाहाटियाव जब मावदों, बिसोरखौ आं जेबो होनाखै, बिराद मोजां। खिन्थु जाय जब मावा, फरायहैया, जेबो खामानि दामानि मावालासे गुवाहाटियाव थाहैयो माखासे सिख्लाफोर, आं बिसोरखौसो बुंदों आरोना। थ' दिनै बेखिनियानो आरोना।